हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बर' जब निउसलाव बरायबाय। लोगोफोर जोंहा बिकम बीए आरो बीएससी नि 5 सेमिस्टारनि अनलाइन एग्जामा जोंहा जुननि 21 तारिखनिफ्रायनो जागोन। दा नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय बेखौथ'। दा ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थादों जोंहा बे मक टेस्टआ मा, ओमफ्राय जोंहा अनलाइन एग्जामा माबोरै जागोन आरो बबे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बे अनलाइन एग्जामखौ हैनो नांगोन। आं बे भिडिअ'जों नोंथांमोननो फुराय डिटेल्सयै खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि अनलाइन एग्जाम दङबा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव, दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायबानो जाबाय। बे फार्स्ट सेमिस्टार थार्ड सेमिस्टारनाबो नायखाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना इयुनाव नोंथांमोना बे अनलाइन एग्जाम जायोबा जाहाथे प्रब्लेम जाया। आरो 5 सेमिस्टारनि बिथांमोनाथ' नायखाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों मिथिनो हायो। लोगोफोर बेहाय गुगोलाव फैनानै नोंथांमोना सार्च खालामनांगोन गुवाहाटी इउनिभार्सिटि। वेबसाइटआबो जोंहा मोननै दं नालाय। दा गुवाहाटी इउनिभार्सिटि होननानै सार्च खालामबा नोंथांमोना फार्स्टआव मोनसे वेबसाइट मोनो। बेनो जाहैबाय गुवाहाटी इउनिभार्सिटि। नैबे नोंथांमोना गाहायाव फिसायाव नायनांगोन www.guwahati.ac.in। नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन। नैबे मोनसेयाव नोंथांमोना थांनो नाङा, नैबे नुदों जानांगौ नोंथांमोना www.guportal.in। नोंथांमोना बे मोनसेयाव थांनो नाङा। नैबे फार्स्टनि मोननाया बेहाय नोंथांमोना थांनो नांगोन guwahati.ac.in। नोंथांमोना बे थुनानै थांनो नांगोन। बेहाय फैनांगोन नोंथांमोना। दा बेहाय फैनाय लोगो लोगोथ' जोंहा मेन वेबसाइटआवनो मोनफैबाय, जेनेबा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव मोनफैबाय। दा बेहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे आपडेटखौ मोननो हागोन। नोंथांमोना नायनो हागोन। लडिं जागासिनो दं बियो दा। आरो आं नोंथांमोनखौ गिबियावनो बुंखायो, नोंथांमोना एग्जाम जानो सिगांनो मबाइलफोरखौ जाहाथे चार्जखौ जोबहोना फुराय नोंथांमोना चार्जखौ दोनबानो जाबाय। दा अखा हानाय बोथोर नालाय कारेन्टफ्राबो थाया, बेनिखायनो सानसे सिगां नोंथांमोना जाहाथे मोजाङै मबाइलफोरखौ चार्ज होनानै लायो। लोगोफोर दायो आं गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव मोनफैबाय। दा बेहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव बोख्लायबोथारबानो जाबाय। गाहायाव नोंथांमोना फैथारनांगोन। नैबेथिं नोंथांमोना नुनो मोनगोन नटिफिकेशन फर कलेजेस। नोंथांमोना बे थांनांगोन। नैबे नटिफिकेशन फर कलेजेस आं दायो बेहाय थुना होबाय। नोंथांमोननो माने आं डाइरेक्ट एग्जाम्पल महरै खोन्थागासिनो दं आरो नोंथांमोना जेब्ला अनलाइन एग्जाम जायो अब्ला नोंथांमोना मायाव फैनांगौ आं बेखौ दा खोन्थागासिनो दङ। दा बेहाय फैनाय लोगो लोगो नैबे अपसन मोनसेयाव थुनांगोन एग्जामिनेशन नटिफिकेशन। नोंथांमोना बे थुना होनांगोन। जेब्ला नोंथांमोना अनलाइन एग्जाम जागोन अब्लाबो, ओमफ्राय जायफोरना मक टेस्टआव बाहागो लानो सानदों बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ। दा नैबे नोंथांमोना नुदों जानांगौ अपेन टेक्स्ट बुक एग्जामिनेशन। दा नोंथांमोना नैबे थुना होबानो जाबाय। दायो आं बेहाय थुबाय। एग्जाम्पल महरै नोंथांमोननो फारि फारि डिटेल्सयै खोन्थालांनो सानदों आङो, जाहाथे नोंथांमोना जेबो प्रब्लेम जाया अनलाइन एग्जाम होनायाव। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैबानो जाबाय। दा लोगोफोर जोंहा 5 सेमिस्टारनि आन्डार ग्रेजुएट 5 सेमिस्टारनि मक टेस्टआ जोंहा मायाव जागोननो नोंथांमोना नायनो हागोन ने 17 जुन ओमफ्राय 20 जुन खालि जोंहा बे 17 जुननिफ्राय 20 जुननि गेजेराव जागोन आरो बिसिम बे सानथामाव जोंहा मक टेस्टखौ लानाय जागोन होननानै बुंदों। दा नोंथांमोना गोबाङानो सोंहरदों जोंहा मक टेस्टआव होआबा मा जागोन। मक टेस्टआ लोगोफोर बे एग्जाम्पल महरैसो, नोंथांमोना बेखौ होबाबो जायो होआबाबो जायो। जुदि नोंथांमोननोथ' आं खोन्थाखाबाय माबोरै नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनांगौ। जुदि नोंथांमोना सोरबाफोर मिथियाखैबा बे मक टेस्टआव बाहागो लानानै नोंथांमोना एग्जामखौ होबानो जाबाय एग्जाम्पल महरै होनो थिननाय बायदि। आं नोंथांमोननोथ' भिडिअ खोन्थाजोबखाबाय माबोरै नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनांगौ। जुदि नोंथांमोना सानदोंबा जेनेबा मक टेस्टआव मानो होलायलांनो, होआबाबो जागोन। ओमफ्राय जेबो सिन्था गैया, जेबो नोंथांनियाव प्रब्लेम जाया। दा नोंथांमोना दा अनलाइन एग्जाम होनो थाखाय गिबियाव नोंथांमोना नैबे नुदों जानांगौ गोजौआव BA BSc BCom 5 सेमिस्टार शिड्युल इज नाउ लाइभ। नोंथांमोना नैबे ग बेहाय थुना होनांगोन। गोजौनि बे गआव नोंथांमोना देनां अनलाइन एग्जाम जायोबाबो बे गआव थुनानै फैनांगोन। दा बेहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव बोख्लायबानो जाबाय। दा बेहाय नोंथांमोना नुदों जानांगौ ने BCom बे जाबाय रुटिन होनाया बियो लोगोफोर एग्जामिनेशन शिड्युला। दा एग्जामखौ होनो थाखाय नोंथांमोना नैबे नुदों जानांगौ लगिन, बे गोथां लिरनाया लगिना। नोंथांमोना बे थुनांगोन एग्जामखौ होनो थाखाय। दा बेहाय लगिनाव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बे फैगोन गाहायाव नै नोंथांमोना नुदों जानांगौ नै as per examination schedule click here to see your examination schedule। बेहाय जाबाय एग्जामनि शिड्युलखौ नोंथांमोना नायनो थाखाय बे क्लिक हियरआव थुनांगोन। जेब्ला एग्जामा जायो अब्ला नोंथांमोना बे अनलाइन OTP नुनाय जादों नोंथांमोना बे थुना होबानो नोंथांमोननि अनलाइन बे लगइन खालामनांगोन नोंनि बे रेजिस्ट्रेशन नाम्बार आरो नोंनि बे डेट अफ बार्थनि बे नाम थाया होनबा जोनोम जानायनि डेटखौ होनानै नोंथांमोना
लगइन खालामनानै एग्जाम पेपारखौ डाउनलड खालामदो बिनिफ्राय डाउनलड खालामखांनायनि उनाव लिरग्रोदो 10टा कपियाव आंथ' नोंथांमोननो खोन्थाखाबाय बोरै लिरनांगौ बेनिफ्राय लिरखांनानै नोंथांमोना स्केन खालामनायखौ भिडिअखौबा नोंथांमोननो खोन्थाखाबाय भिडिअखौ नायबानो जाबाय नोंथांमोना स्केन खालामनानै गावसिनि बे वेबसाइटआव फैफिननानै नों बबे जायगानिफ्राय कुइसनखौ डाउनलड खालामदोंमोन बे जायगायाव नोंथांमोना आपल'डनि मोनसे अपसन मोनगोन बेहाय नोंथांमोना आपल'ड खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोना फाइलखौबो खोन्थाखादों 5 MB नि खम जानांगौ दा बेखिनियानो लोगोफोर आंथ' नोंथांमोननो खोन्थाजोब्बायानो दा मक टेस्टआ जोंहा 17 जुननिफ्राय 20 जुननिसिम जागोन दा नोंथांमोना सोरबाफोर मक टेस्टआव बाहागो लानो सानदोंबा लानो हागोन आरो बाहागो लायाबाबो नोंथांमोना मक टेस्टआव जेनेबा जेबो खालामाबो जेबो नङा नोंथांमोना जेबो प्रब्लेम जाया नोंनि गोसो बे मक टेस्टखौ होयोना होआ दा बेखिनियानो लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामदो आरो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो चेनेलाव बेबायदिनो आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों लोगोफोर